दिनैनि दिनखौ एसे फोरमायदोब्रा मा दिन दिनैनि दिना जोङो एसे पलिटिकेलाव ओंखारैहाय जोङो मेंनानै जोङो मेंनायखौ मेंगा होनो थाखाय जोङो मोनसे पार्टि फिसा लानाय जादों बेखायनो जोङो दा जानो लोंनो थाखाय जोङो दाउ लाबोदों नै अमा लाबोदों अमा बेदर आरो बेजों लोगोसे बायदिसिना जों लाबोफानाय जादों दे मोजां ओमफ्राय जायगाया माबायदि नों खोन्थाहरदोलाय दे आदा जायगाया बे जायगाया फैबाथ' थांसो हागोन न'आव बिराद इन्ट्रेस्ट ओमफ्राय दैबो दं खाथियाव गोसोबादि दुगैनो मोनगोन आरो मोसानोबो हागोन नों बैग्रि सायाव जिरायनानै आरामसे इन्ट्रेस्ट खालामनो हागोन आरोखि हेस बैग्रि बारि गोजा ना गोसो जायोबा सेंग्रा सिख्लाफ्राबो फैनानै बाव इन्टारेस्ट लानो हागोन आरो गोसो बायदि मोसानानै रंजा बाजा हायलालाय हुइलालाय मोसानानै थांनो हागोन जा मोजां नायलाय नंखायनो न' सिनारिफोरखौ बिराद इन्टारेस्ट आं थांनो बालायलायखाबाय न'आव गासिबो निउ इयारा माला फैयो निउ इयार फैनाय लोगो लोगो जोंबो बहायनो जाफैबावगोन हेपि निउ इयारखौ फालिफैनाय जागोन आरो जों दे ओमफ्राय नोंहा मा खालामगासिनो दं आदा खोन्थालाय आंनाथ' माने बर'आ जाख्रुबग्रा अमानि खोमा बेखौ सावगासिनो माने दिनैनि दिनखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोबा रिजाल्टआ मैया दिनैहायथ' नङा गाबोन रिजाल्ट नङा होमबा मैया जोबनानै थांबाय इलेक्सना बबेबा दावराव दावसि जालांबाय बबेबा मोजाङै मोजां जानानै थांबाय जोंनियावथ' मोजाङैनो जादों रावबो नांलाय खमलाय गैया नङा होमबा दा बिनि थाखाय मोजाङै मोजां हरनायनि थाखाय आरो गाबोननि दिनावनो रिजाल्ट मोनगोननि थाखाय एडभान्स खस्थ' मोननायखौ माने दिनैहाय सुग्लाय होनो थाखाय जों जाफैनाय जादों अमा खोमा आरो मा होनो दाउ लकेल ब्रयलारबो मासे ब्रयलार मासे सोर अबेखौ जायो आरोखि दंजोबो ओमफ्राय नै आदा सावल' गोलैदों नालाय बेखायनो नैखौ देखायनाय जाबाय आरो दे आंनाथ' बिदिनो फुरथि खालामनो थाखाय फैनाय हिसाबै मावग्रा दांग्रा गैदाय हिसाबै आङो बर्थनफोरखौ मानजिहैबाय सुहैबाय आरो जोंहा दा संनांगौनि बायद'था जाबाय दा बेखौ सङाबा जोङो दा मोनाबाबो जों सहैनाय नङा आरो मोनजानाय नङा आरो मोनजानायबो नङा बिनि थाखायनो जानाय लोंनायखौ जोङो आगोल एसे सिगाङावनो मावग्रोना लानो थाखाय सेस्था खालामदों आरो जोङो बेयाव फैनायजों लोगोसेनो एसे मोजां जायगाखौ जोङो खुनु जायगायाव जोङो बेबायदि नुफेरनो मोना रोमै ओरै नायहर आरो ओरैबो रोमै जोबोद मोजां सुनै फुनायजों माजों आरो फोथार गांसो हाग्रा गैया जि मोजां जेरावखि नों थाङा मानो नों जेरावनो बेयावनो जिरायनानै नोङो खामानिखौ मावना लानो हायो बेनो आरो दे थेंक इउ जायगाफ्रा नायदो नै बरियाखा जायगाया बासिनो हाया आं जायगाखौ एसे देखायनो नोंथांमोननो नायलांबाय था नै बेफ्राव ब्रा एलबाम बानायजोबनो हायो नै ओरैबादि बरिया ड्रनफोर दंबाथ' बरियानो एकदम बेसेबांबा गोलाव आरो बेबायदिनो साफाखौनो मैला गैया फोसाबजोबनाय स्र'नो नोंथांमोनहा गोसो जायोबा बेवहाय फैनो हायो फुरा गारि कार खुर हाबजोबो ओरैबादि बिन्दास नै जायगाफ्रा ओरैबादि बरिया जेरैबो स्रांनो बेनो आरो नोंथांमोना जेरैबो ओरैबो दै दं नै हरैजाय नै बेजोंबो दै बिमा दै खुरखावनाय आरो ओरैबो दै दं नै हनै बैयो फुरा गोलावनो दा बे मोनसे आइलेन्ड आरो जेरैबो दै खाथियावनो दङ नै दैया ओरैबो ओमफ्राय बेवहाय फुरा दंफां बारि बागान बिराद मोजांनो जेरैबो सोरगिदिं नायजोबनै आइलेन्ड आरोना बियो आइफ'य होनना बुङो बे जायगाखौ थुक्राझारनि सानजाजों सिद्दा फैबानो कार फैजोबजायो बिराद मानसिया बेवहाय बेरायफैनो फैयो सम खाथिनि मानसिया नाथाय गोजाननि मानसिफ्रा मिथियैलाय फैनाय जायाखै नोंथांमोना फैनानै बेरायफैनो हागोन आरो माबायदि मोनदों नोंथां जायगाया बरिया ओरैबादि मोजां जायगा थान्दानो ओरैबायदि गोजोन बे जायगाया माने मथा मथि जै फैबाथाय थांनोनो बाखायो आरो ओरैबायदि जायगा ओरैबो दै दुगैखांनानै आराम ओंखाम जादो थांदो माने जों बाव दिनै फैनायनि मेन गुबै जाहोनानो जाहैबाय माने बिराद मेंबाय जोङो पलिटिकेलाव सिगांनिफ्राय नाजाबोजाय परिबर्तनखौ नांगौ होननानै सोलायनायखौ नांगौ होननानै जों नाजाबोयै मेंग्लिबाय मैया इलेक्सना जोबनानै थांबाय मैया भटखौ होखांबाय दायो माने दिनै जोङो गोसो खुसियै बे मेंनायखौ जिरायनानै दोनथ'बाय आरो साफ्रोमबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ जाय जेरावखि होआ मानो दिनैनिफ्राय आरो बिदि दावराव दावसि गैथ'लिया जों गासिबो बिदा फंबाय जयै थायफिनसिगोन रायलायफिनसिगोन बयबो जोंनि खौसे जोङो खामानि मावलांफिनसिगोन बेखिनियानो आरो
war nang war मा सावदोंलै बियो बिखा ए हे बिदि नङालै बिखा हांनाया मानो रोङा नोंसोरलाय नै ओरै नै गोजानाव दोननांगौ अरनि गोजानाव मिथिबाय अरनि गोजानाव दोननांगौ बेखौ माने गुदुंजोंनो मोनहोनांगौ दाउला खासि गुदुंजोंनो मोनहोनांगौ बेखौ खोमा अमा खोमा दाउला खोमा लोगोफोर बिराद गोबाव इलेक्सननि भिडिअ हगारबाय थाबायमोन दिनै बिराद गोबावनि उनाव नोंथांमोनजों आङो फैलायबाय माने गोदान भिडिअ दाख्लै सिगाङाव फुरा इलेक्सननि भिडिअ खालामै गारामाफ्रानो थरायलायबाय नै फुरा इन्टारेस्ट पलिटिक्सआव माबायदि फुरा मोनजाजोब्बाय आरो माबायदि जायो बेसेबां इन्टारेस्ट जायो दायो जोङो इलेक्सन जोबनायनिफ्राय दिनैनिफ्राय बिदाय जाबाय इलेक्सननि बाथ्रा गैलालाय नै दा जानाय लोंनाय बायदिसिना खामानिनि भिडिअ हगारफिनसिगोन नोंथांमोना दिनैनिफ्राय पलिटिक्सखौ नुथ'नाय नंला फार्स्ट बोसोरनि उनाव नुफिनसिगोन बिटिसि इलेक्सनावसो आं भिडिअ हगारफिनसिगोन दायो नै लोगोफ्रा बेदर गोदादों ओमफ्राय माखासे हनै बन हानगासिनो दं बै बैग्रि बिफाङाव ओमफ्राय बे एरियाया जोङो आइफ'वालियाव दंफैयो आरो नोंथांमोना नायदो एसे एरियाखौ बे आइफ'वालिया मोनसे आइलेन्ड ओरैबो दै दं ओमफ्राय बे गेजेराव हा दं आरो मोनसे बिराद मोजांनो नै नाय बे जायगाफ्रा ओमफ्राय फुरा पलिटिक्सनि भिडिअ हगारै एसे बरिंबो जाबायमोन ओमफ्राय दिनै एसे ब्लग बानायनाय जाबाय नायदो नै जायगाफ्रा माबायदि बरिया ओरैनो मामा नागिरगासिनो नै देरहानायनि थाखाय पार्टि जानो नागिरदों जों बाय औ माने एडभान्स ना एडभान्स औ ओरै बानायगासिनो नै सामब्राम गुफुर मानो अमा खोमा सावदों जानोसै थांसै दुगैलांसै दिनै माने गारिफोरखौ फुरा गारि घरा माने सामफ्रामबो माबायै मा होनो पलिटिक्सआव सालायै हाद्रि नांफबजोबनायखौ दिनैसो सुनो मोनसिगोन ओमफ्राय गोसोआव आरो मा होनो जोंनि मोदोमाव पलिटिक्सनि ओंखार माने दुगैनो मोनासैमोन एकदम मोसा दुगैनानै थांनांगौ जायो आरो थाबनो सिखारनानै एखमबा फुङाव दुगैलांबाय ओमफ्राय फुरा हाद्रि हुद्रि गारि सालायनाय मानाय फुरा मेंग्लिनानै मोनायाव दुगैनो हाला गोजांनायजों बेबायदि जादोंमोन बेखायनो बे नैबे बिमा दैनि दैजों जोङो फुरा सुस्र'नानै जोंनि बिगुरनि मैलाखौ दिनै बिराद मोजां दुगैलांसै आरो जों बेवहाय गामसा लाबोजोबखाबाय नै दा बेखिनियानो नोंथांमोन दिनैनिफ्राय गोदान भिडिअ नुसिगोन आंनि चेनेलाव आरो पलिटिक्सनि नुथ'नाय नंला बेखिनियानो गाबोन समफोरबो नुबावनो हागौ खोमा सोर देरहायो सोर जेनो बेनिखौल' ओमफ्राय बिनि उनाव आरो गैथ'लिया हरनि समाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै साना लाना जाबोगोन सानजाहा आलायारन बिखाया खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालिया गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजा